कुमार ब्रह्म, सिआइएसएफनि कामान्डेन्ट। बिटिआर एकर्डनि सोमोन्दै मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट 27 जानुवारि 2020 मायथाइयाव Government of India, Government of Assam आरो बड' ग्रुपजों सहि खालामनाय बादियै आरो बेखौ जाफुंहोनो थाखाय मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनिफ्राय बिथोन हरनाय बादियै सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसआव कनस्टेबल जिडि 2021 मायथाइनि पस्टनि सोमोन्दै नटिफिकेसन फोसावनायनि सिगाङावनो जयग' माने एलिजिबोल गोनां बड' सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जायगा जायगा प्रि रिक्रुटमेन्ट रेलि खालामनाय जागोन, जाहाथे सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसआव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लानो हायो। सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेस माने बिएसएफ, सिआइएसएफ, सिआरपिएफ, आइटिबिपि आरो एसएसबि, बिसोर गासिबो सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेसनि मोनसे बाहागो। आं देग्लायनि कनस्टेबल जिडि रिक्रुटमेन्टनि सोमोन्दै फंनैसो फोसावनो सानदों। देग्लायनि 2021 मायथाइनि रिक्रुटमेन्ट नटिफिकेसनखौ स्टाफ सिलेक्सन कमिसना थाबैनो फोसावनो हासिगौ। बेनि थाखाय स्टाफ सिलेक्सन कमिसननि वेबसाइटआव नायबाय थाबानो जाबाय। बेनि एग्जामखौ मोनब्रै स्टेजावहाय राननाय जायो। स्टेज 1, अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाय। स्टेज 2, कम्पिउटार बेस्ड एग्जाम। जाय केन्डिडेटआ कम्पिउटार बेस्ड एग्जामाव मिनिमाम क्वालिफाइं मार्क मोनो, बे केन्डिडेटखौ स्टेज 3 माने फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट या फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टनि थाखाय लिंहरनाय जायो आरो स्टेज 4आव मेडिकेल एग्जामिनेसन आरो डकुमेन्टेसन खालामनो थाखाय केन्डिडेटखौ लिंहरनाय जायो। बेनि एलिजिबिलिटि क्राइटेरिया जागोन, बैसोआ एसटि केन्डिडेटनि थाखाय 18निफ्राय 28 बोसोरनि गेजेराव जानांगोन। एडुकेसनेल क्वालिफिकेसना मेट्रिक पास जानांगोन। फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट, बेवहाय खारनाय थायो। खारनाया हौवासाफोरनि थाखाय 5 किल'मिटारखौ 24 मिनिटनि गेजेरावहाय फोजोबनो हानांगोन आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 1.6खौ 8.5 मिनिटआवहाय खारनायखौ फोजोबनो हानांगोन। फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट, गोजौआ जानांगोन हौवासाफोरनि थाखाय 162.5 आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 150 सेन्टिमिटार्स। चेस्ट हौवासाफोरनि थाखायल' नर्माल साइजआ 76 सेन्टिमिटार्स आरो बेखौ 5 सेन्टिमिटार फेदेरनो हानांगोन। स्किम अफ एग्जामिनेसना जाबाय कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेसन, बेखौ स्टाफ सिलेक्सन कमिसना लायो। अबजेक्टिभ टाइप पेपाराव गासै 100 कुइसन्सनि 100 मार्क थागोन। 100 कुइसन्सआ मोनब्रै पार्टनि। पार्ट एआव जेनेरेल इन्टेलिजेन्स आरो रिजनिं 25 कुइसन्स, पार्ट बिआव जेनेरेल नलेज आरो जेनेरेल एवारनेस 25 कुइसन्स, पार्ट सिआव एलिमेन्टारि मेथामेटिक्स 25 कुइसन्स, पार्ट डिआव इंलिस या हिन्दी 25 कुइसन्स। बेनि मड अफ सिलेक्सना computer based examination, physical efficiency test, physical standard test आरो मेडिकेल एग्जामिनेसन। कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेसना इंलिस आरो हिन्दीयावल' जागोन। फाइनाल सिलेक्सना कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेसन स्कर मोननायनि सायाव मेरिट लिस्टजों सायख'नाय जागोन। बेनि सोमोन्दै सोरबाफोर आरो गोबांसिन मिथिनो लुबैयोब्ला बे मबाइल नाम्बार 9365323957आव कन्टेक्ट खालामबानो जाबाय। गोजोन्थों।